एसे दैलांबारियाव बेरायलाबायहैनोलै दैफ्रा माजा माजा खुरखो एसे नायलाबायहैनो गोबावथारसो थाङिया मैयानि अखानाय मालाबा साननैसो जाबाय खोमा एसे दै देदोंमोन नायहैनाय जायाखै एसे नायलाबायहैनो सारभे खालामहैनो आङो न'आवबो मा खालामना थानाय सान्दुं दुंहां अखा हाहां खामानियालाय दङमोन न' लुनांगौमोन न'नि बिदि सान्दुं दुंहां अखा हाहांला जाया खामानिया नायलांबाय थादे लोगोफोर दे आइयो लामाया सयथिबो नै ना दोनजालायनायसै माथो गारि खारनोरा लामाबो गैले नै गारियाखौनो लाबोआखिसै आं दिनै थाबायबोबायसो आं लामाफ्राबो लाजा बारि बागान जाजोब्बायलै नै दै खाथिलाबो दैया आरो गैले मोनफैनायसैयानो बोरमाया बोथ्रोद लांनायसै नामारा बोरमाखौलाय जारलासो जागोनलै गारि गिदिर गिदिर खारनोरा लामाफ्रा नायजाले नै हाखर हाला जाजोब्बाय लामाया नै बेबायदि जाबायलै दैलामारिया जाख्लाबजोब्बाय सयथिबो आइयै बोरै जाखो गामियाखौ जाजोबबायसै नामा मा जाजोबबायसै दैया मोजाङै जाबायथ' दैया हरैहा नै ओरैहायसो बारा गैया बबेजों देनजार जानानै दं नै फुरलांजोब्बाय नै बिदिजों बोरै जानांगौ बेयाव आरो मोजां खिखावना दंफैबाय नै नङाला बेबो साल्ला बिसोरबो गोथौखामोन बेफोरनो गाज्रि खालामोलै थाथेला थाथेलि गैया दै होनबायथाय आरो माथोबाव रावखौबो सिनाया बेजोंहाय आरो दैया ओरैसो एसे फैबाथाय दाखालाय हरैसोमोन दैया ओरैसो फैलायबाय नै फाग्ला जादों दै गोदोनाय नामाब्रा र' खेला गेलेजानाय नङालै गोदोलाबायगोन नासो साला मोनगौमोनलै सयथिबो जेसो लाना फैनांगौमोन आं नै गोदोयोलै दैलामारियावहाय दसे फैबाय नै लोगोफोर माबायदि जाखो दैयाखौ नायफैदोंमोन आं जाजोब्बायसैबो न'फ्राखौ नुजोबबाय सिगांथ' बे न' गोजाखामोन जायै होखारजोबनानैहाय महाय फाथायलाबाय हरजोबखो मानसिफोरखौ बनि मानसिफोरखौ दैयासो मिथिगौसै आरो दाबो नै दाबसेबाव जानायबावदों जों गामिखौ जानायबावदों बेबो जों गामिखामोन जों गामियालाय होमब्लाबो एसे गोजानैबो आरो 1 किल'मिटार 2 किल'मिटार बिदि बांद्राय गोजानबो जायामोन आरो जाहैनायबावदों जानो हाया बे दैयाखौ खिथेरलाबायगोन ना जों साबसे मानसि दं रायजो जों ज' जिरायनानैहाय खिथेजोबगोन जों